खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। लाख सुबुंफोरा मोनगोन बेसेन नाङै मुलि। रंजालि बैसागु फोरबोनि समाव गिबि मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय। नंगौ, रायजोनि दुखुथिया नखरफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। रायजोनि दुखुथिया नखरफोरा मुलि बायनायाव थाइसेबो रां बाहायनांनाय नङा। दुखुथिया नखरफोरनि सुबुंफोरा बेराम आजार जायोब्ला रांखावरिनि आंखालाव मुलि बायनो हायैयाव गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो। बेखौ नोजोर होनानैनो गिबि मन्थ्रिया रायजोनि दुखुथिया नखरफोरनि बेरामिफोरनो बेसेन नाङै मुलि होनो थाखाय थांखि लादों। बे बारनिफ्राय दुखुथिया नखरफोरनि बेरामिफोरा बेसेन नाङै मुलिफोर मोननो हागोन। दुखुथिया नखरफोरनि बेरामिफोरा मुलिनि मुङाव थाइसेबो रां खरसा खालामनांनाय नङा। देहा फाहामसालि आरो मेडिकेल कलेजफोराव बेसेन नाङै मुलिफोर हरनाय जागोन आरो बेनि थाखाय 90 कौटि रां गनायथि होदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। लाख सुबुंफोरा मोनगोन बेसेन नाङै मुलि। रंजालि बैसागु फोरबोनि समाव गिबि मन्थ्रिनि गेदेर फोसावनाय। नंगौ, रायजोनि दुखुथिया नखरफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। रायजोनि दुखुथिया नखरफोरा मुलि बायनायाव थाइसेबो रां बाहायनांनाय नङा। दुखुथिया नखरफोरनि सुबुंफोरा बेराम आजार जायोब्ला रांखावरिनि आंखालाव मुलि बायनो हायैयाव गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जायो। बेखौ नोजोर होनानैनो गिबि मन्थ्रिया रायजोनि दुखुथिया नखरफोरनि बेरामिफोरनो बेसेन नाङै मुलि होनो थाखाय थांखि लादों। बे बारनिफ्राय दुखुथिया नखरफोरनि बेरामिफोरा बेसेन नाङै मुलिफोर मोननो हागोन। दुखुथिया नखरफोरनि बेरामिफोरा मुलिनि मुङाव थाइसेबो रां खरसा खालामनांनाय नङा। देहा फाहामसालि आरो मेडिकेल कलेजफोराव बेसेन नाङै मुलिफोर हरनाय जागोन आरो बेनि थाखाय 90 कौटि रां गनायथि होदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। गोजोनथाव खौरां! माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।